हाय लोगोफोर गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो खालामबाय थानोसै आं दिनै मा खालामनाय जायो बाजाराव थांदोंमोन आरोना लोगोफोर जोङो दहायो ओमफ्राय आङो बेनिफ्राय बयलार लानानै फैबाय नाबो लायनो थांदोंमोन आरो नाया दायो इसोरो काराव थांफाबाय आरोना जों थांनायाव कारजों थांदोंमोन बेनि उनाव फैनायाव आङो हारसिं स्कुटिजों फैग्रोबाय स्कुटिजों फैनायाव बे बेदरखौ लानानै फैबाय ओमफ्राय दायो मैथा ना आरिया गारियाव थांफाबाय आरोना ओमफ्राय दायो इसोरो दसे थानानैसो फैगोन नालाय बेखौनो नेथ'नाय जाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोबा ना लाबोदो नै लोगोफोर नोङो बायनाय ए बायनायसो गुरनायजों बायनाय एसे लगायदोंनो थाइजौ लाबोदो बे थाइजौखौ लेमनो होआ बेखौ आं बेदर संसै हाजोबदो नै थाइजौ लाबोनायखौ जानोसै जोंहा ओमफ्रायो ना बोथिया लाबोदोंमोन ना बोथियाखौ मैथाजों जानोसै नैबे मैथाजों ओमफ्राय जोगोनारजों ना कमलखौ संसै थाइजौ थैदोसो ओमफ्राय दायो मावग्रोना लानोसै बयलारखौ एवनोसै आरो थाइजौ जाग्रोनि आरो ओरैनोसै गोसोम जालायो माबा आलु गोरान एवदोंमोन आं थाव होआबासिनो आलु गोथांखौ माने गोरानहाय एवदोंमोन ओमफ्राय दायो माबा जानो र' साराय दुंबो माने थाइजौ हानायखौ नायगोनसै एसे गोदै मोदोमखादों मा गोदैथार गोदैयालाय ओमफ्राय गोथाङा महर गोनां जोंहानिया हांसोआ माथामबो दलर थाबाय ओमफ्राय सानफ्रामबो दावदै दैयो आरोना मासेया माने सानफ्रामबो दावदै दैयो दैज्लां मेसें लिमिट गैया आरो ओमफ्राय बेवहाय दोनदां खावसे जानानै बेखिनिया दं गोथाव हा माबायदि गोथाव गोखै नांगोन ना नाङा आं इसोरनो गोमोन गोजाखौसो होदो गोखैलै बाबा मोनसे थाङासो गोखै मिलायना जानो मोजां जादो गोखै बाबुनो माबा होआखै गुरनाया सुनानै लाबाय ओमफ्राय नै बिदिखौ बेवहाय दोनबाय आरोना दा संनोसै जोगोनार मोनायाव लाबोदोंमोन आरो बाबायानो बिहरदोंमोन आं नाजों जानो लुबैना ओमफ्राय बेखौनो संनोसै संग्रोनोसै र' बेदराव होनो नोरसिं लायदों आरो नेवरखौ फिसा होनानै ओमफ्राय नैबेवहाय नैबे जोगोनारखौ माबादों आरो रुनानै लादों बेखौ होनोसै आं लोगोफोर मैथा मुथानै बायनानै लाबाय आरो न'निया थोस्लाबा नालाय ओमफ्राय हाग्रा गुदु थाहैयाखै अखानायजों ओमफ्राय दायो बेखौ सायनानै लानोसै सायनानै दोनगोन जायखिजाया संनाय जायोना जाया मिथिया ओमफ्राय दायो टाइमा एसे थोनाय बायदिबाथाय संगोन ओमफ्राय टाइमा एसे लेट जाबाथाय संनाय नंला मोनायाव जानो थाखासै आरो ना बोथियाजों जागोन बेखौ ओमफ्राय आङो दा फालमन सायनानै दोनखानोसै बेनि उनाव मा जायो जाबाय थाथोंसै मिथिला आइया माइरं जावगासिनो मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रियाबो गोदौगासिनो जोगोनार आलु ना